खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय। नोंथांमोना माबोरै दङ? दाथ' बिराद गरम, आंथ' गरमजोंनो फुरफुर बिराद सेरफांगुरियाव थांनानै फैनानै बिराद गोलोमफैबाय आङो। ओमफ्राय दुब्लियावहाय सासे आब' फैदोंमोन नालाय, ओमफ्राय आइया जोंना दुब्लियाव दंहैयोमोन, माइ नायदोंमोन, बेखौ लिंहैनायाव बिराद गोलोमबोबाय आङो बिरादनो। ओमफ्राय आं नोंथांमोननिसिम खावलायहरनो नागिरदों दि जोंहाथ' दाउखा बिदै फुल मुभि फैगासिनो दं। नोंथांमोना मिथिखागौ नङा होमबा? ट्रेलारावबो नुखाबाय, बिराद कमेडि, बेयो जाहैबाय कमेडि आरो समाजारि सावथुन, बिराद मोजां। नोंथांमोना बे भिडिअखौ नायोब्ला मिनिबाबो मिनिख'नो हानाय नङा आरोना। ओमफ्राय बे दाउखा बिदैखौहाय फैगौ 19 आगस्ट ओमफ्राय लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि, मा जायगा होनदोंमोन? बगिनदि बड' साहित्य भवनाव अपेनिं खालामनाय जासिगोन आरोना। नोंथांमोना जायफोर लखिमपुर जिल्लानि, बिसोरो खाथि खालानिया थांनानै नायनो हासिगोन। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि बड' साहित्य भवनाव अपेनिं खालामनाय जागोन आरोना बिनि प्रिमियार श'खौहाय। बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो गोसो, माने इन्ट्रेस्ट नांदों, बिसोरो थांनानै नायबानो जाबाय। इन्ट्रेस्टआथ' नांखागोन, नोंथांमोना दाख्लैहाय ट्रेलाराव नायनानै मिथिखाबाय, बिराद इन्ट्रेस्ट। बेवहाय दङ भिडिअआवहाय एक्टर महरै आदाम मोखथां, ओमफ्राय आदाम मैथा, स्क्रिप्टआ जाहैबाय आदाम मैथा गोखैनि, डिरेक्सना बिराद इन्ट्रेस्ट जाखायो आदाम मैथा गोखैनिया, नोंथांमोना मिथिखागौ। ओमफ्राय नोंथांमोना लोब लोब थांनानै जोंनि सावथुनखौ जाफुंहैदो, नायनानै अनसायहैदो, बिराद मोजां। आंबो लादों बेवहाय बाहागो, नायबानो जाबाय आंनि रला माबायदि। नोंथांमोना एसे नुखाबाय दैमुनि गाजा गाजा डायलग होनायखौबो दाख्लै खोनाखादों, साइना ह माबा ह होनलायलायनाय, नोंथांमोना नुखादों नङा होमबा ट्रेलारावनो? दायो नायदो। ओमफ्राय बेवहाय आयं दांखोलोदेबो दङ, आदा मिन्देला दङ, ओमफ्राय आबौ बोइबव दङ। नोंथांमोना नायनानै जोंनि सावथुनखौहाय लैहोर लैहोर थांनानै जाफुंहैदो आरोना। लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदि साहित्य भवनावहाय अपेनिं खालामनाय जागोन। नोंथांमोना जायफोर खाथि खालानि बयबो नायदो। ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय, जायफोरा गावसिनि गामि एरिया खाथि खालायाव देखायनो गोसो, नोंथांमोना दानिफ्रायनो बुकिं खालामखादो। बुकिंआ सोलिगासिनो दंखायो, प्रडिउसारनि नाम्बारा माबायावनो दंखायो, ट्रेलाराव होखादों, आरो मेरला पस्टार ओंखारबाय फेसबुकफ्रावबो। नोंथांमोना नायनानै बुकिं खालामहरनो हासिगोन आरोना, नोंथांमोना बेखौ श' खालामनो गोसोब्ला। इन्ट्रेस्टखा जोबोर इन्ट्रेस्ट, जाय नायो बियो जोबोर इन्ट्रेस्ट मोनगोन आरो मिनिनो मोनगोन आरोना। जायफ्रा दुखु जादों बेथ' दुखुआनो जानाय नंखाया बे भिडिअखौ नायनाय लोगो लोगो, ओरैबायदि मिनिनांखागोन आरोना। स्टार्टिंनिफ्रायनो इन्ट्रेस्ट, बिनि डायलग, दसेनो मिनिनाय दसेनो गाबनाय, बिदि आरोना। डायलगखौनो मिनियाबानो थानो हानाय नंखाया, बेनिसो आरोना। नोंथांमोना थांनानै लैहोर लैहोर जाफुंहैदो दाउखा बिदै जोंनि फुल मुभिखौहाय, ओमफ्राय अनसायबानो जाबाय। ओमफ्राय कमेन्ट खालामदो माबायदि जादों, बेनोसै आरोना नोंथांमोननिसिम खावलायनाया। होमबा नोंथांमोना नायगोन होननानै आं बयखौबो आसा खालामबाय आरो अनसायगोन होननानै। सिगाङाव जेरै आगर गैयै आर'नाइखौ अनसायदोंमोन, दाबो दाउखा बिदैखौबो नोंथांमोना नायनानै अनसायदो। माने सिगाङाव आगर गैयै आर'नाइयाबो बिराद मोजांखामोन सावथुना, आदा मैथा गोखैनिनो लिरनाय, बिनिनो डिरेक्सन होनाय। दाबो आदा मैथा गोखैनिनो दाउखा बिदै आरोना, आनकमनखा, माने बिराद इन्ट्रेस्टखा। होमबा बेनोसै आरोना, नोंथांमोना जोंनि सावथुनखौ लैहोर लैहोर थांनानै नायदो आरो जाफुंहोदो, बेनोसै। आरो जायफोरा खाथि खालायाव श' खालामनो गोसो, दानिफ्रायनो बुकिं खालामनानै माबाबानो जाबाय। एसेनोसै होमबा, गोजोन्थों बयनिसिमबो, जै बर' हारिनि।